नोंथाङा मिथिखागौ जानो हागौ बुहुमनि जेसेबां हादरफोर दं गासैनिबो ट्रेड एक्सचेन्जआ डलारजोंसो रुजुजायो। नाथाय बेफोरबायदि हादरफोरनि गेजेराव ट्रेड एक्सचेन्जनि बेलायाव बाथ्राया सोलायनो थांगासिनो दं। श्रीलंका आरो रासिया बेफोरबायदि हादरफोराव इन्डियान रुपिसखौ लानानै ट्रेड एक्सचेन्ज खालामसिगोन आरो इन्डियान रुपिसखौ लानानै ट्रेड एक्सचेन्ज खालामनायाव गंनै हादोरजों लोगोसे आरोबाव 35 कान्ट्रिसफोरा इन्टारेस्ट दिन्थिदों। US डलारा बुहुमनि गासैबो हादरफोराव ट्रेड एक्सचेन्ज खालामनायाव सोलियोमोन। नाथाय इन्डियान रुपिसआ बेफोरबायदि जायोब्ला आरो नैबेफोर माखासे हादरफोरा ट्रेड एक्सचेन्ज खालामनायाव एप्रुभेल होयोब्ला इन्डियान रुपिसखौनो लानानै नोंथाङा इन्टारनेशनेल ट्रान्जेक्सनबो खालामनो हागोन इयुनाव। थारैनो बेफोरबायदि जामारोब्ला ग्लबेल मार्केटआव इन्डियान रुपिसआ बोलो रासिनगोन। जेरै बुहुमनि माखासे हादरफ्रा US डलार आरो इउर'आव सोनारो, थिग बेबादिनो इन्डियान रुपियावबो माखासे बुहुमनि हादरफोरा सोनारगोन।